समायना बर' लोगोसे निजिता बर' बिथां साथामा हांसो हमनो नागिरदों betul loh. नै दायो सिख्लाफोरनि जा बस्तायाव आथिं सोनाय बादायलायनाय बेखौ जागायबाय बस्तायाव आथिं सोनाय बादायलायनाय बेखौ जागायबाय समनो थाखाय रेडि जाबाय सानै सानैल' होनो थाखाय खावलायदों only 2 minutes सिगाङाव जों 2 मिनिट 5 मिनिट लायोमोन जों मानसिखौ खमनि थाखाय साथामै होगोन उनावनो हौवाफोरनि जा हांसो हमनाय बादायलायनाय बेयो जागायसिगोन बेयो जोंहा दं हिनजावफोरनि हांसो हमनाय बेयो सोलिगासिनो दं नै हमसिगोन बिथाङा